दिदोमपारा गामिनि थाखाय मोजां खौरां। इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीनि मददाव गोदानै बाथौ थानसालिनि जिरायसालि न' लुनो खुन्थिया गायसनबाय। थांनाय सानखालि क'क्राझार जिल्ला 10 नं देबोरगाव बिटिसि बियाब बिसमुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय दिदोमपारा गामिनि दिदोमपारा बाथौ थानसालियाव गोदानै मेल खुंनो हानायजों लोगोसे जिरायसालिनि न' लुनायनि खुन्थिया गायसनना होयो इउपिपिएल दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीया। बे जिरायसालि न'ब्लांनि खुन्थिया गायसनना होनानै इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। नैबे दिदोमपारा होनना बुङो बे गामिखौ। बिथांमोना मोनसे बेहाय मा होनो बाथौनि मोनसे मा होनो बेखौ थानसालि ना? औ, दा बेहाय बिथांमोना मोनसे रेस्ट हाउस अर्थात मिटिं खालामनो थाखाय बिथांमोना मोनसे प्रब्लेमाव गोलैदोंमोन। दाख्लै बावैसो बिथांमोना आंनि न'आव थांदोंमोन गामियैनो, आरो जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोना थांनानै फोरमायदोंमोन जे जोंनाव बेबायदि जोंनि बाथौ थानसालियाव थानाय जि मोनसे मिटिं खालामनायनि जि मोनसे रेस्ट हाउस बे जेंनायाव गोलैनानै दं होननानै बिथांमोना आंनो फोरमायदोंमोन। आरो बे हिसाबैनो आं बिथांमोननो खोथा होदोंमोन, आरो बिथांमोना बे न'खौ 24/12 नि मोनसे जास्ट बिथांमोना बेहायनो जिरायनानै जाहाथे रायजोनि मिथिं माथांखौ सोलिलांनो थाखाय थेलेलेबाबो बिथांमोना आं जि मोनसे अनुदान रायजोआ खावलायनाय हिसाबै आं बिथांमोननो हरनाय जादों। आरो दिनै बिनिनो मोनसे खुन्थिया गायसननाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनो। आरो बे दिदोमपारा गामिनि अर्थात बिथाङा माने बिसमुरि बिसिडिसिनि सिङाव गोलैयो बे गामिया। दा बिथांमोननि रायजोफोरखौ आङो साबायखर बावो। आरो बिथांमोना बुंबावदों जे माखासे एसे आद्रा दंबावो होनना बुंदों। दा बेखौबो आङो फुलफिल खालामना होगोन। आरो आं खोथा होदों बिथांमोनखौ जे बावैसोनि उनाव बिथांमोननि जिखिनि हाजिरा साजिरा जिखिनि एसे मेरामति खालामनायाव जिखिनि एसे एनै रांनि प्रयजन जागोन बेखौबो आङो हरनो थाखाय बिथांमोनखौ आं दिनै खोथा होदों, जाहाथे बेखौ फुलफिल खालामगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जोङो दा बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव रायजो राजानि जिखिनि जेंना जेंसिफोर दं बेफोरखौ लानानै जों खामानि मावदों। मानोना जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सुबुं सम्पद, जोङो गासैबो हारि माहारि राव धोरोमखौ बासियाजासे दिनैबो जों मोनसे धोरोम अनुष्ठानाव फैदों। आरो बे फैनानै बिथांमोननि जिखिनि मोनसे गामिनि जेंना बेखौ नुनानै थानो हायैलाय बिथांमोननो जों एसे जोंनिफ्राय आंनिफ्राय एसे अनुदान हरदों, जाहाथे बिथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालामनानै लादों। आरो जाहाथे बिथांमोना फैनाय समाव बे रेस्ट हाउसनि गेजेरजों बा मिटिं हलनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गावसिनि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ जाहाथे बेहायनो थानानै सावरायनानै जेब्लायबो सिबिलांबाय थानो हायो। गामिनि रायजोफोरा बेबायदि मोजां खाबु मोननायखौ लाना गोजोननाय फोरमायनायजों खौरांनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। अशोक सारा दा जोंनि बे दिदोमपारा गामियाव फैनानै अनसुंथाइ होफैनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बे दिदोमपारा गामियाव जोङो बे बाथौ थानसालियाव मोनसे जिरायसालिनि थाखाय खोब मोनसे प्रब्लेम जानानै दंमोन। दा बिनि थाखायनो जोङो दा बे प्रब्लेमखौ जोङो बिथांनाव थांनानै जोंनि नैबे समाजनि थाखाय बोरैबा समाधान जायो दा बेखौ सानहरनानै जोङो बिथांनाव थांनानै दा दिनैहाय जोंनि बे अनसुंथाइ बिनायाव दिनै बिथाङा जोंनि बे जिरायसालि एबा रेस्ट हाउसखौ बिथाङा एसेब्लाबो अनसुंथाइखौ हरदों। बेयाव जोंनि रायजोआ खोब गोजोननाय मोनदों। आरो बिथाङा फैगौ बेलायावहाय आरो माखासे साबमिसन एबा मोजाङै मोजां जेनेबा लुफुंनानै लानो हायाबा बेवहाय उननि बेलायावबो एसे अनहरबावगोन होननानै जोङो आसा खालामदों। बेनिखायनो जोंहा अशोक सारमोननि सायाव जोंनि रायजोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय।